खुलुमबाय लोगोफोर आरो आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दा जोङो दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांनि फारसे माने फंनैसो खोथा सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दा बेनो जाहैबाय दिनै दिपेन बर' बिथाङा बुंदों 2025नि सिगां बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ जुदि मावफुंनाय जायाब्ला मा खालामनांगौ जागोन, दिनै आन्दालन खालामनांगौ जागोन बा सोमावसारनो गोनां जागोन होननानै दिनै बिथाङा बुंदों, नङा होमबा? आच्चा, थिगानो दं। बिथाङाथ' बै खोथाखौ बै समावबो बुंदोंमोन जेब्लानाखि एमपि इलेक्सना जायाखैमोन, अब्ला बे समावबो बिथाङा बे खोथाखौनो सेम खोथाखौनो बुंदोंमोन, नङा होमबा? बयबोथ' नुदों इउटुबाव। दिनै बिथांमोना मा जायो, माने जेब्लानाखि बै खोथाफ्रा माने भेलिडिटिया जोबो बा थैनानै थाङो, दिनै बैफोरखौ बिथांमोना आपडेट खालामबाय थायोल' आरो बेयाव जेबो गैया रायजोफोर। माने जेब्लानाखि मोनसे कम्पिउटार बा लेपटपा जुदि सफ्टवेयारखौ आपडेट खालामाबा माने थैलाङो बा गाज्रि जालाङो, थिग दिनैनि दिनाव बिथांमोनाबो बै थांखांनाय खोथाखौनो दिनैहाय गोदान माने आपडेट खालामबाय थायो आरो माने खुनु गोदान मोनसे आपग्रेड गैया बिथांमोनाव। बै समाव 24 सफैबाय, 24आव मावफुंनाय जायाखिसै मोनसेबो। दिनै माने बिथांमोना आन्दलन खालामनो हादा लासिं सिं। आरो दिनैबो बिथांमोना बे खोथाखौनो बुंबाय। दिनैबो बे खोथाया जुदि जोबलाङोबा आरो बेयावबो बिथांमोना आन्दलन खालामनो हाया, नेबार जिन्दगियावबो हाया। एकदम बेवहाय खाथां खोथा। माने बिथांमोना जोंनि पाब्लिकखौ माने कनभिन्स खालामनो थाखायल' माने बे खोथाखौ लाबोबाय थायो आरो बेफोरबायदि माने माबा मोनसे नाटक दिन्थिबाय थायो दिनैनि दिनाव, नङा होनबा? नङाबा बै समावनो बिथांमोना मावफुंनाय जायाखिसै, बै समावनोथ' जेनेबा सोमावसारनांसिगौमोन, नङा होमबा? दा मारै सोमावसारनो हाया, जे लामाखौ नों गाथेनानै फैखाबाय आरो बेयाव गोदान लामाजों माने माब्लाबाबो थांनो हाला। दिगदार दङ एबारनि नैबे समाव आरो रायजोफोर। दा जिखुनु हक बिथांमोना मोनफ्रोमबो खामानिया मोनसेबो आपडेट गैया बा आपग्रेड जाया। बिथांमोना बै बुंनाय खोथाफ्राल'नो दिनैनि दिनाव आपग्रेड जाबाय थायो आरो रांनि बेलायाव बिथांमोननि बायदि 500-600 कौटिनि थाखाय जोङो आसामनि खाथियाव थांबाय थानांगौ जानाय नंला। बिराद इन्टारेस्टिं ना गाइस खोथाफ्रा। दा बिराद स्लिम बिसिना खोथाफ्रा, ओरैबायदि स्लिम माने बै गय बिफांफोर बायदि सिदा, माने मा होनो बिथांमोना माने बै औवा बायदि दालाय दासा गान्थि ब्रेव नङा बिसिना खोथाफ्रा, ओरैबायदि डेन्जार गाइस। दिनै बिथाङा बुंबाय 500-600 कौटिनि थाखाय आसामाव थांनांला होनबाय, नङा होमबा? दिनै बै समाव 500-600 कौटि थाखाखौ आसामाव थांनानैबाबो जोंना महिलारि सारा बिटिसिआव मोनबोजोबोमोन, नङा होमबा? सिदा खोथा। दिनै ओमफ्राय गावहा नोंथाङा प्रमद बर', नोंथाङा बै 500-600 कौटि थाखानि थाखायनो दिनै बै सोरबा हेमेन्टनि खिथु नारखा जालायनाय बेरायनांगौ जायो, नङा होमबा? आरो बेबो बै सफैनाय थाखाखौबो दिनै नोंथाङा मा खालामजायो, बिराद ग्रुपजोंसो माने सरखार दानाय जादों नालाय नोंसोरो। दा बै माखासेनो राननानै आग्लायबासो नोंथाङा दिनै नैबे बिटिसिआव मोनबोयो। दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि सल'खा प्रमद बन्धु। मालायखौ बिराद गिदिर खोथा बुंनो हायो नोंथांमोना, खिन्थु गावदि मा लेभेलाव दं, बै सिकिउरिटिफोरजों नारखा जालायनाय लेभेला मा लेभेल होनांगौ जाखो बेखौलाय? आरो जोंनि बर'नि बिराद गिदिर माने लिडारा माने लासिं सिं बै आर्मि केप्टेननो माने आर'नाइ गानहोनांगौखौ माब्रै गावनो गोदोनायाव थ्रोब सोना लागोनलाय, फाग्ला। बेनो जाहैबाय डेन्जार लिडारा। सिन्था खालाम, मालायखौ बुंनायनि सिगां गाव एसे सिन्था खालामग्रो प्रमद बन्धु। एकदम नोंना हयले जाद्रायला। 17 बोसोराव जे आइ आफा गोरिब गुन्द्रानि थाखाय जेबो मावाखिसै, बेखौसो दुखु मोनदों, नङा होमबा? खोनाबाय दा गाइस? 17 बोसोराव आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावाखिसै जाहैदों बै जोंना महिलारि सारा। दिनै जेबो मावाखैब्ला दिनै बे बिटिसिआव माब्रैथो इसिबां माने हिउज डेभेलप जादों? दिनै मानो माहाजोन जाजोबदों? दिनै बबे खेत्रखौ लानानै जेबो मावाखै होनखो नोंथाङालाय? दिनै जों खनले मोनफ्रोमबो इउटुबाव माने बुंनांगौनि खोथा गैया। बेफोरनि साखियानो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रानो साखि दंजोबो प्रमद बन्धु। नोंथाङा गोदाव सोराव होनबानो जेबो लाब गैया। बेफोर नोंथांनि रावा माने बै अनला खारियाव आगान थायै रावफोरसो, मिथिगौ नोङो। दिनै जुदि डेभेलप गैयाबा नोंथाङा बबे लामा सामाजों सालायो, नोंथाङा बबे अफिसाव थायो, बबे अफिसजों
अफिसनि दारै मा खामानि मावो नङा होमबा दा बिसोरनो गासिबो प्रुफ बबे जायगायाव मा जायै दंबावो बिटिसिआव नङा होमबा दिनै नोंथांनि सरकार फैनानैसो दिनै बिटिसिनि गासिबो लासै पावारफ्रानो माने जोबलांनो हमदों होमबा लाजिनांगौआसो दिनैनि दिनाव नोंथाङा लाजिनांगौ ना जोंनि बै महिलारि सारा लाजिनांगौ दा दिनैनि दिनाव नोंथाङा थगायखो ना 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया थगायखो दिनै नोंथाङा 4 बोसोर जाबाय नोंथांनि सरकारा अब्लाबो दिनै नोंथांना दिनै मोनसेबो बिटिआर एग्रिमेन्टनि दफायानो दिनैहाय मोनसेबो मावफुंजायाखै होमबा बेसेबां लासिंसिं आसल खोथाया बेसो बन्धु नोंथाङा गोदाव सोराव बखिलाबायनानै जेबो लाब गैया नोंथांनि माइनास पइन्टखौ नोंथाङानो लाबोबाय थायो बड'लेण्डआ जोंनि बिखा गेजेराव थायो बिथांमोननि बायदि राजखान्थि खालामनानै गेलेनायाव जोङो बड'लेण्डखौ बाहायनो हाया खोनाबाय दा रायजोफोर बड'लेण्डआ जाहैबाय नैबे बिखायाव थायोनो खिन्थु बड'लेण्डखौ लानानै हाग्रामा महिलारि सार बायदि राजनिति खालामानो बिथाङा दिनै बिथाङा बेखौ बुंनायनि सिगां सिन्था खालामनांगौमोन एसे नङा होमबा दिनै बे बड'लेण्डखौ लानानै राजनिति खालामनानैथ' दिनैनि दिनाव नोंथाङा बे लामायाव दङ नैबे पर्टफलिय'आव दं नङा होमबा बेखौ नोंथाङा एसेबो सिन्था खालामाखिसै बन्धु दिनै नोंथाङा जुदि बड'लेण्डखौ लानानै राजनिति खालामाब्लानो दिनै नोंथांनि सिमाङा सिमाङैनो थालांगौमोन बै हरनि सिमाङाव नुनाय सिमाङा माने सिमाङैनो जोबलांगौमोन नोंथाङा दिनै बड'लेण्डखौ लानानै राजनिति खालामनायखायनोथ' दिनैनि दिनाव नैबे बिटिआरनि चिफ जानो मोन्दों बेखौ खेल गैया दा नोंथाङा बिराद माने साना हना खोथा बुङोलै बन्धु गासैयावबो माने मालायजों माने बखिजानाय माने खोथाखौसो लाबोयो नोंथांमोना ओरैबायदिसो नुयो नोंथांमोनखौ खोथायाल' बिराद गिदिर बन्धु नोंसिना माने खोथायाल'नो एकदम आपग्रेड जाबाय थायो बै बिल्डिंनि गोजौआव गाखोलांनाय सिरिफोर बायदि आपग्रेड जालांबाय थायो नोंथांमोना खोथायाल' खिन्थु गासिबो खामानि दामानि डेभेलप बिथिङा माने डिग्रेड जोबसो नोंथांमोना माने बै 17 बोसोराव जेसेबांनाखि डेभेलप जादोंमोन रोहो दा बै 17 बोसोरनि डेभेलपखौ नोंथांमोना दिनै 3 बोसोरावनो स्लिम स्लाम सेस लांदां खालामजोबनो नागिरबाय आरो जुदि नेक्स्टआव जुदि नोंथांमोना सरकार जुदि सालायबावनांगौबा मा अबस्था जागोन नैबे बिटिसिआ बेखौ सिन्था खालामाखै दा गाज्रिमोना लाब गैयालै बन्धु आं मोजांखौसो बुंदों दा जिखुनु अनेक खोथा रायज्लायबाय गाइस दा दिनैनि दिनाव बेयावनो दोनथ'नोसै